Hello, hi everyone, welcome back. नै जोंहा दिनै आंनि लोगोजों आंजोंहाय बिसाल फैबाय आरो शपिं खालामनो होननानै मानो होनबा आंनि लोगोआ रुम गोदान लाबाय नालाय बेयावहाय बायदिसिना बुस्थु नांगौ जायो बयबो मिथिखागौ रुम गोदान लाबाय होनबाथाय मा नांगौ जायो बाथरुमनि थाखाय सेन्देल हावाय लाबाय आरो किचेननि थाखाय मायबा मायबि मा बुंबावनो आरो बिराद बुस्थु आरो बायोबाबो जोबला आरोना एकदम ओमफ्राय नै जोंहा आरो मा लाखो जों आंनि लोगोआ माने टिचिं खालामगासिनो नालाय मोनसे स्कुलावहाय बेनिखायनो बियो नटबुक लाबाय आरो बेनि उनावहाय जोङो नै थांबाय किचेननि बायदिसिना लायनो होननानै बेनि उनावहाय जोङो जाग्रा लांनो होननानै हाबबाय मानो होनबा बेहाबो 7:30आवनो सहैनांगौ जायो नालाय स्कुलावहाय बेनिखायनो माने फुङावहा जानो होननानै बायदिसिना जोङो जाग्रा लाबाय आरो ओमफ्राय हानिबो लाबाय मानो होनबा हानिखौबो नांगौ जाखायोना बेनि उनावहाय जोङो सेम्पु लाबाय ओमफ्राय गरमावहाय मा सेम्पु इउज खालामगोन जायो आरो गरमजोंनो खानायानो जा गदों आंना लोगोफोर खोन्थाहर नोंसोरो मा सेम्पु लाबाला खानाय गगागोन बेनि उनावहाय नै जोंहा शपिंआबो अलमस्ट जोब्बायानो होनजायो मानो होनबा लाजोब्बाय आरो बुस्थु गस्ला लाबाय रुमाव गाननानै थानो होननानै ओमफ्राय गरमथार नालाय ओंखायनो एसे थान्दा जिनि गस्ला लाबाय आरो जोङो ओमफ्राय बाकेट मोनसे लाबाय मानो होनबा नांगौ जाखायो नालाय बाकेटखौ मोननै सि सुनो थाखाय बाकेट मोनसेजोंथ' जाखाया नालाय सि सुनो ओंखायनो मोननै लाबाय आरो बाकेटखौ ओमफ्राय नायदो लोगोफोर बेनो आरो आंनि लोगोआ जोंहा ओमफ्राय शपिं खालामनायाबो जाखाबाय बेनि उनावहा जोङो मम' जाबाय आरो शपिं खालामनायनि उनावथ' जायाबा जाखाया जों सिख्लाफोरना बयनाबो बेनि उनावहा जोङो बांद्राय गरम नालाय एसे थान्दा खालामनोसै होननानै आइसक्रिम जाबाय बेनि उनावहाय जों रुमाव सफैफिनबाय आरो लोगोफोर आंनिथ' रुम नङा आंनि लोगोनि रुमसो ओरैबायदि मेंनानै माला रेस्ट लानो मोनगोन बेखौल' सानखाबाय आरो गरमनि थाखायनो जेरावबो ओंखारनो हाला माला रुम सफैनानै रेस्ट लानो मोनगोन बेखौल' सानो आरो दसे ओंखारलांबाथाय आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै होदो थाबैनो 1K साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर